खुलुमबाय गिबियावनो गासै रायजोनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय माने जों जि दिननिफ्राय जों दा 5 नाम्बार पेन्डेल आरो बियो 5 नाम्बार पेन्डेल फार्स्ट टु 5 नाम्बारसिमाव माने ओरैबायदि लैहोर लैहोर फैदों आरो माने जेसेबां अखा हायाथों मानो माने बिसोरो नायफैदों आरो जोंनो थुलुंगा होफैदों बिब्दिसो फैनांगौ मानो होनबा जों एसामिस थियेटारखौ गासिबो नायो जोंनि बर' थियेटारखौ गुबुन हारिफ्राबो नायनांगौ जोंनि बर'जों बर' नायनांगौ होमबासो गासै बर' थियेटारानो थांना थागोन बिथांमोना नायबासो जोंनि बिगोमाफोरा जेनेबा फैसा मोनगोन बा जोंनोबो होनो हागोन आरो जेसेबां कुवालिटिखौ लुगैयो बुङो जे रुजुयो आरो माने एसामिस बायदि जाया आरो बिसोरजों गोरोबहोनो थाखाय जोंनि स्टेन्डार्डआबो मेनटेन जाहैनांगोन खारन कमिटिफोरा जेनेबा एसेबां बाजेटनि जोंखौ लाखिनोबो हाया बा जोंनियाबो एसेबां बाजेटाव गानो हाया मानो होनबा जोंना लाइट टेकनिशियान बहुत प्रब्लेम जानो नागिरो साउन्ड डिपार्टमेन्टफोराव आरोना बिदि आरो जोंना माने सानथाम नालाय रागखौ नरेसर केलकाटारि लिरनाय आयं ओमफ्राय मोनसेयाहाय जोबथेसालिनि मोसा बेखौ जोंनिनो बिगोमा आदा बियो हालां बर' लिरनाय आरोना ओमफ्राय मोनसेयाहाय मनालिसा आबु पाम्पलि मालिकआनो लिरनाय आरो दा सानथामखौबोथ' मोजां मोनदों होनो खिन्थु बयनिबो गोसोआ समान नङा होमबा मानो होनबा बबेबा मोनसे गोसोबा बायदिया साबसिन मोनगोन बेखौ नायगिरि बिथांमोनासो कमेन्ट खालामगोन आरो माने सानथामनि बिथोराव बबे मोनसेया मोजांसिन बेखौ जों बुंनो हानाय नङा आर्टिस्टफोरा रायजो बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायो माने जेब्लायबो माने जोंथ' हारिमु सिबिनो थाखायनो जों ओंखारबोदों नालाय पार्सनेलनि थाखायबो जायो बाट हारिनि थाखायनो जों खस्थ' खालामगासिनो जोंनो माने अनसायथों थियेटारखौ बयबो अनसायनांगौ किसुमान जायगायाव माने नेग्लेक्ट खालामो आरो थियेटाराव थानायसो बा गान गाग्रासो बेफोरबायदि खालामोथ' बिदि जानाङा मानो होनबा जोंबो गावनि हारिनि थाखायसो मावगासिनो दङ हेफाजाब होनांगौ सापर्ट खालामनांगौ आं बेखौनो लुगैयो आरो माने खायसे जायगा बुङो माने सापर्ट खालामो आरो बे थियेटाराव थाग्रासो बा एक्टिं खालामो सानो नामा माने आगोलनिखौ लानानैबो किसुमाना बुङो आरो खायसेफोरा माने साफा सानै एसे आजिखालिथ' सोलियो थ' रुजुनाङा सासे मानसिनि आखलजों गासै आर्टिस्टखौ रुजुनाङा मानो होनबा फिल्म इन्डास्ट्रि बा थियेटार इन्डास्ट्रियावबो माने गोबां मोजां मानसि थायो बुजिनाबो मानसि थायो फरायै मानसिफोराल' थियेटाराव थायो बिदि नङा सानो आरो माने अबुजन मानसिफोरासो थायो बायदि बुङो आरो बाट रोंगौथि लानानै कर्स लानानैबो थियेटाराव थाग्रा मानसि दङ नायो माने बाट जोंथ' दा स्टिल बिजोंनो सोलिना दङ फिल्म लाइनबाबो जोङो 2009 आं फिल्म लाइनाव दंमोन ओमफ्राय फिल्म लाइनाव बोसोराव मोनसे मोननैल'सो मोनो गोबां आर्टिस्ट जाबाय नङा होमबा थियेटारावहाय जोंना मास हिसाब थायो जानाया फ्रि जायो बिगोमाया जुदि मोजां फैसा होयो अभियासलि मोजां होयो जोंनि आइराखि थियेटाराव खारन थांनाय बोसोराव आं दंमोन ओमफ्राय आं सानदों माने आंनि न'खरखौ आं सुफुंनो हादों बा आंनि नांगौखौ आं लानो हादों मानो होनबा दानि जोंनि बर' थियेटारावबो खमैबो माने मासाव दरमायाहाय बारा जाबाय आरोना बेखौ थागिरि बिथांमोना मिथिगोन क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटिज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड निउट्रिसन लेबोरेटरी OPC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो
प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 इयार्स कर्स जिएनएमआ 3 इयार्स कर्स